Scheme doctor. First one from the PMJ, the way. Ini 6 tarik Jun na singaro lefong blog ko kasi biz thaika lefong blog andaro kabang mai scheme je chalong tongmani abono ঠিক ঠিক de implement khaija khabo naikha ke motamoti kaham na nukha o lefong blog bisi kotoria o 10ta edisi village tongo motamoti kaham chulai tongo piaba chung saimano je chini scheme je phaimani abo jate grassroots level thangoni abungthu जों साइमानो जे जों द एज ए मिनिस्टार जों रां रहो किन्तु जों आसल इमप्लिमेन्ट खायनायखाय ग्रासरुट लेभेल बररक्सि तम जिनि पंचायत चेयरमैन ने एडिसि विलेज चेयरमैन सेक्रेटारि जिनि बिडिउ बरस आसल जे जिनि सामुंनो इमप्लिमेन्ट खायनाय आन बय माजा माजा जों हम हायनाय फेगो जे ठीक ठीक खाय जिनि जे सामुं जे स्किम फायमानि आबरे इमप्लिमेन्ट दं नि जायगानि सामुं नि उजला गोबां बाय स्किम दं आबार जाते ठीक ठीक भावे प्रपारलि अब इउटिलाइज देखाय जा अब जों नायफैगौ आं गाबों थानाय हेजामारागो मिया उसंग आं थांगा दिनै मान्दाय ब्लक आं थांनायखा दिनै बेलबारि ब्लक थांनायखा माने रुटिन भिजिट आं चेष्टा खालाय जाते सटिक खालाय जे जिनि रां फायमानि जे स्किम फायमानि अब ग्रासरुट लेभेलाव द कमन पिपल बरक जे मानाथुं अबनो रां नायगौ अब दिनै किछा आरो भिजिट खालायखा दिनै लेफुंगा ब्लॉग नि प्रोफाइल लांलाखा मोटामोटी गाहाम चलै दङ पियाबा दिनै जों अबनो मासाव जे दिनै मेइन के दिनै ग्रासरुट लेभेल बराव दं दिनै चेयरमैन दं विलेज चेयरमैन बरक सि कन्सेस मंगनाय फरन एक्शन प्लान बरक दायते मारनाय बरक एक्शन प्लान रहे आंखाय नेक्स्ट इयार नि बागै बरक रां मायांनाय अब जों सबसे दिनै इम्पोर्टेन्ट निखाय दिनै विलेज लेभेल चेयरमैन दं बरक गाहाम के सावमा तंनाय मनि सारे सारे दिनै पंचायत सेक्रेटारि दिनै बिडिउ जिनि ब्लक चेयरमैन अब जिनि मेइन जिनि एजेंसी बरक दरे सामुं कामखाय खायखाय आं खागाव जिनि जे जों खागामानि जों त्रिपुरा राज्यो जों मडेल स्टेट फैनायनि खागामानि अब पुराननाय आरो जों स्पेसियली ब्लक लेभेलाव जों काम गाहाम खालायनांगौ ब्लक लेभेलाव उन्नति हांखोसि ब्लक लेभेल सब डिभिजन लेभेल थानाय सब लेभेल स्टेट थांनाय अब जों मेइन जिनि टारगेट निखाय जिनि लामा मोस्ट इम्पोर्टेन्ट जिनि रूट कम्युनिकेशन जिनि दै प्राइवेट रखा रोड एंड वाटर जिनि शिक्षा हेल्थ ओ 4टा सेक्टर ना जों प्राइवेट मारनाय जिनि जायगा जेसां फायदमानि अब ठीक ठीक सामुदे खायजाक दं जिनि बिएडि फान्ड फायमानि आं खोनागासिनो आरो बिएडि फान्ड दङ अब आं खागा जे बिएडि नि फान्ड जाते गाहामख्लाय स्पेन्डिं थुं आबनो जों नायो दिनै आं मोटामोटी आं सेटिसफाइं खा आरो ब्लक जिनि रेफां ब्लक ब्लक सिकोबो कोतरिया चिकन मात्र 10टा एडिसि विलेज एरिया बो चिकन न जाव जातो तिनि जुनु रेगानि सामतलाई दङ ताइ जिन आरो जायकेन प्रोजेक्ट अब करि आं संका आरो जायकेन कुनो प्रोजेक्ट करि आरो बिसि बलं करिबो मके ताव जों साइमनो जायगा जों अलरेडि रां माजाक जिनि 1000 कोटी जों रां प्लेस खायखा लागा जायगा सामतलाई दङ जायगा सामतलाई दङ किने अनफॉर्चुनेटली आरो तिन लेफंगा ब्लक अंदरो कुनो जायगानि प्रोजेक्ट करि जों गोबां सिगो जायगा ताबो काम चलै दङ जों फार्स्ट सेकेंड फेज ताबो चलै दङ ताबो दरातै प्राय 36 सेंटर जायगा प्रोजेक्ट 36 सेंटर चलै दङ जों तीन टारगेट दं प्राय 500 बा 600 दिनै जेएफएमसी जों खायनाय आरो बिसिगो ताबो दरातै अब प्राइस डिपार्टमेन्ट नि जों मनिटर खाय दङ
36 JFMC आरो काम खालाय दङ जोंनि टारगेट निखाय प्राय 600 JFMC खालामनाय आबो जोंनि बेलाय काम खालामना आं साइमानो जोंनि जत्तन जोंनि तिब्रासार बेसेबा 90% बेनिफिट अ जोंनि तिब्रासार माननाय जायका प्रोजेक्ट बेसेबां जों साइमानो जोंनि आबोनि प्रोजेक्ट गो बेनिफिट जों 90% जोंनि तिब्रासार खुंथायबारा आबोनो जों बेनिफिट